दिनै एनडिएफबिफ्रा बिथांमोना हाथियार लानानै जे मोनसे आन्दोलन खालामबाय बे आन्दोलन खालामनायखौ दिनै नंखाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामफैनानै दिनै मिनिंलेस खालामफैबाय 6.3 मोन खोमा आं बेखौ नायफिननांगोन भेन्चार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा गंबेसे भेन्चार स्कुलफ्रा दासिमाव प्रभिन्सियेलाइज जाखो गैया बिटिआर नि जे एरिया बिटिसि नि जे एरिया बेखौ गामि सोसननानै जे जेनेबा सनितपुरनि गहपुरसिम जे बारायहैनांगौ नाम लिस्ट डिक्लेयार खालामनानै होबाय दिनैसिमबो गभर्नरनि नटिफिकेशनानो गैया दिनैहाय आं बारा बाथ्रा बुंनाय नङा सासे व्यक्ति सासे ब्रादाराना 95% आनसाक्सेस होननानै बुंदों थारैनो नंमारगौ 95% आनसाक्सेस जोंनि खुंथाय गोहोआव थानायफ्रा गोबां बाथ्रा बुङोना बहाबा इन्जिनियारिं कलेजनो बहाबा एग्रिकालचारनि माबा माबि ना बेफोरबायदि लुनाय मानाय अन्थाइ थरसे बहाबा गोग्लैमारदोंना थारैनो रौमारियाव माबा मोनसे अपेनिं खालामफैदोंमोन बिथां प्रमद बर'आ दैज्लां भरावनो एकर्ड जाखांनायनि 6 माससोनि उनावनो बिनि उनावहाय मा जाहैबाय दा थांनानै नायहैबा बिनि खाम्फानि महरानो गैला मा अबस्था जानानै दङ जेबो इथा थरसे गोग्लैयाखै बा फाउन्डेशननि महरानो जेबोआनो गैया थारैनो नंमारगौ 90% आनसाक्सेस जोंनि गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो नैबे सीएम बिटिआरनि बिथांमोना 95% आनसाक्सेस खोनासंनानै लानि हयतोबा सिगाङाव एसे होखानानै दोननायखौ नोंथांमोना मोनथिखाबाय बा नुखाबाय जानांगौ बिनि बाथ्राफोरा बेसेबां मा नंगौना नङा जों मोजाङै बिजिरोब्ला 90% आनसाक्सेस 100% नङाब्लाबो 95%आ आनसाक्सेस जोंनि खुंथायाव थानाय गोहोफोरा नेबावनि आरो कयेक मास दंबावो बिथांमोननि पावारा माने जोबनो थाखाय पावारा बेफोरबायदि खोनासंनानै लाबावनि एसे गुड इभिनिं रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमबाय आं बिरबाय बसुमतारी जोंना डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी आयं बिथाङा गोग्गायै बुंनानै लादों जे बिटिआर एग्रिमेन्टनि जे दफाफोर क्लजफोर बेयो 90% जाफुंबाय होननानै बेनि अनगायै आं गुबुन गुबुन लिडारनिबो नुदों सोरबा 60% होनदों सोरबा 70% होनदों माने नुनानै ओरैबायदि मोनदों जे मिनिनो ओंखारदों आरोना माखौ लानानै बिथांमोनहा जे बिदि माने 90% 60% जाफुंबाय होननानै गोग्गानानै लादों माने थांनाय जे बिटिआर एग्रिमेन्टनि जे क्लजफोर बेखौ रोखा रोखा नायबा मोनदांगोन आरोना नोंथांमोनहा जे दिनैसिम बोसोरबा जाफैबाय बोसोरबायाव गासै 10टा पार्लिमेन्ट सेसन बारलांबाय 10टा पार्लिमेन्ट सेसनावबो मोनसेबो सेसनाव बिटिआर एग्रिमेन्टखौ जे एक्ट महरै लानानै बेखौ जे बिल पास खालामनांगौ बे बुस्थुखौ दिनैसिमबो रायखांनो हायासै बिथांमोना इन्डियान पार्लिमेन्टआव आरो बुंनानै लाफैबाय दिनै 90% जाफैबाय बेखौथ' हाखायासै आरो बोसोरबायाव दे माखासे फिसा फिसा क्लजखौ नायनोसै दाना दा फार्स्टआव जे बिटिआर एग्रिमेन्टनि सबसे गिदिरथार मोनसे क्लजआ बेनोमोन जे बिटिसि बिटिएडि नि एरिया बिटिएडि नि एरियाखौ सोलायनानै बिटिआर खालामनांगौ बे बिटिआर खालामनायखौ जे 6 शेड्युलखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ बेबो गैया बिटिआर नि जे एरिया बिटिसि नि जे एरिया बेखौ गामि सोसननानै जे जेनेबा सनितपुरनि गहपुरसिम जे बारायहैनांगौ नाम लिस्ट डिक्लेयार खालामनानै होबाय दिनैसिमबो गभर्नरनि नटिफिकेशनानो गैया आरो बुंना लाबाय गामिया सोजाबाय माजाबाय बायदिसिना होननानै बिटिसिआव जे दानि जे 40टा समष्टि दङ बेखौ 60टा बानायनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना अबे अबे एरियाखौ लानानै 60टा बानायगोन दाना ना बेबो जायाखै बिनिफ्राय कार्बि आंलंनि बर'फोरखौ जे एसटि हिल स्टेटास होनायनि खोथामोन जाफुंदों नामा दासिमबो माखौ लानानै 60% जाबाय होननानै बुंदों बेनिफ्राय गिदिर गिदिर बिथांमोना जेबायदि लानानै फैबाय बा थांनाय 2020 नि इलेक्शनाव जोंना बिटिसिआ ओरै जासिगोन हरै जासिगोन ओरैबायदि इनस्टिट्यूशन फैबाय माबाय बायदिसिना गिदिर गिदिर सेन्ट्रेल इउनिभार्सिटि फैबायनो माबायनो माया जाफुंदों आं लिस्ट खोन्थानो नोंथांमोननो नैबाव लिस्ट दङ जोंहा बाक्सानि बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानो गोनांमोन मा स्टेटास दं अन्थाइ थरसे गोलैजेनदोंना दासिमाव नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनां दंमोन अन्थाइ थरसे गोलैबाय ना नेशनेल स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया सेन्टार उदालगुरि बाक्सा आरो चिराङाव जानो गोनांमोन बे आंनि खोथा बुंनाय नङा दै बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टआव लिरनानै लाना फैनाय अबे जायगायाव जाखो
ना नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्सेस रौमारियाव जानो गोनांमोन अन्थाइ थरसे गोलैदोंना गोलैयाखै रौमारिनि बिथांमोना मिन्थिगोन टुरिजम एन्ड हटेल मेनेजमेन्ट इन्स्टिट्यूट ना दङ रिजनल केम्पास अफ IGNTU जादोंसे भैरबकुन्दयाव जानो गोनांमोन बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम ना सालबारि बाक्सायाव NIT जानांगौमोन उदालगुरियाव जाबायसे एडिशनेल नवोदया गायसननायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जाबाय अबेहाय जाखो अबे मोनसे डिस्ट्रिक्टआव एग्जाम्पल होनानै खोन्थालाय नवोदया विद्यालय माने अबे मोनसे माने डिस्ट्रिक्टआव दासिमाव एडिशनेल नवोदया विद्यालय गायसनजाखो जेबोआनो जायाखै माखौ लानानै बुंदों जेनेबा 90% जाबाय सोरबा 60% जाबायनो दिनैसिम जाय सिगनेटरि बिथाङा माने सिगनेचार होखांनायनि उनाव जेलनिफ्राय गबोनांगौ बोसोरबायाव बिथांमोना जेबो खालामनो हायासै ना थांनाय बाराव गनो गोनांमोन ना गसिगोन होननानै गोबां माने रंजालाबायदोंमोन ना जों बख'सिगोन होननानै गोबां माखासे मानसिफोर आं क्रेडिट लानायबो नुदोंमोन थांनाय बाराव बिथांनि हियारिं जानो गोनांमोन हियारिंआव फैबाय हियारिंआवबो जेबो रिजाल्ट फैयासै बेनि अनगायैबो गोबां बिदिनो पलिटेक्निक भेटेनारि कलेज बिरसा मुंडा स्पर्ट्स कमप्लेक्स भुपेन हाजरिका माल्टिपार्पस कालचारेल अडिटोरियाम जानांगौमोन ना माया जाखो माखौ लानानै 90% जाबाय होननानै बुंखो ना जेबोआनो जायाखै थांनाय बारनि जे मिटिंआव जोंहा आसामनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खोथा बुंलांदों जे 125th एमेन्डमेन्टखौ जोङो बिल माने पार्लियामेन्टआव लानानै फैनानै जे बिटिआरनि जे एक्टफोरनि बिनि सायाव एसे खोथा बुंलांदों आरोना आरो बेखौ लानानै गोबां माने जोंना बर'नि दैदेनगिरिफ्रा माने गोबां गोग्गानाय माबा मोनसे मोजां देखायलायबाय आरो नोंथांमोना खनसे गुगोल खालामनानै नायलाय 125th एमेन्डमेन्टआ 2019आवनो जोंहा राज्य सभायाव बे बिल इन्ट्रडिउस जाखादों आरो 125th जे एमेन्डमेन्ट बे 125th एमेन्डमेन्टआव बिटिआरनि खुनु स्पेशल क्लज गैया मिथियोना बाय स्पेशल क्लज गैया बेयो 10टा अट'नमास काउन्सिलनि फाइनान्सियेल आरो एक्जिकिउटिभ पावार एन्ड फांसन्सखौ एसे एमेन्डमेन्ट खालामनानै बांसिन एसे स्ट्रेंथेन खालामनायनि खोथा बुंदों बाहाय नोंनि बिटिआर एग्रिमेन्टनि जायगा बारायनाय बिटिआर एग्रिमेन्टनि मा होनो बेखौ कनस्टिटुएन्सि बारायनाय बिनि स्पेशल पावार बायदिसिनानि बाहाय जेबो मेनसन गैया बेखौ बारो बे स्पेशल बुस्थु नङा जोंनि बिटिआरनि नङा होमबा दा नोंथांमोनहा दिनै गासैबो बिथिङाव फेलार जाखांनायनि उनाव दिनै मायाव डाइभार्ट खालामनो नाजादों माबा पार्मानेन्ट फिस फैबायलायनो पार्मानेन्ट फिसखौलाय गोदो आन्दलन खालामाबानो फिसा ओरैनो जाखागौमोन ना NDFB-आ जुदि आन्दलन खालामाबानो एबसुआ जुदि आन्दलन खालामाबानो सानसेयालाय गोदोनो फैखागौमोन ना नङा होमबा नोङो एबसुनि आन्दलना NDFB-नि आन्दलना जोंनो शान्ति नांगौ पार्मानेन्ट फिस नांगौ होननानै जों आन्दलन खालामदोंमोन नामा ना बले जोङो बड'लेण्ड नांगौ होननानै जोङो आन्दलन खालामदोंमोन ना रोजा रोजा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि दैदेननाय समाव जे बड'लेण्ड आन्दलन जाबाय बे समाव रोजा रोजा माने बर'फ्रा माने थेर बेथेर खालामजाबाय सोरबा रेप खालामजाबाय सोरबा न' बां सावजाबाय सोरबा बुथारजाबाय गावथारजाबाय ना बिथांमोना पार्मानेन्ट फिस नांगौ होननानै आन्दलन खालामदोंमोन नामा ना दिनै NDFB-फ्रा बिथांमोना हाथियार लानानै जे मोनसे आन्दलन खालामबाय बे आन्दलन खालामनायखौ दिनै नंखाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामफैनानै दिनै मिनिंलेस खालामफैबाय दिनै मा मोनखो व्हाट इज द एचिभमेन्ट अफ द NDFB दिनै मा एचिभ खालामफैखो नङा होमबा दिनै NDFB-नि जे मेन लिडार बिथाङानो जेलाव दङ नङा होमबा NDFB-नि गोबां लिडारफ्रानो दासिमबो जेलाव दङ NDFB-आ दिनै सभारेन्टि बिनानै आन्दलन खालामदोंमोन दिनै फिसा मोनसे माने मा होनो जाय बुस्थुआ दासिमबो इमप्लिमेन्टेड नङा जाय बुस्थुआ दासिमबो एकदानो पास जायाखै बे फिसा बुस्थुखौ लानानै दिनै बिथांमोनखौ नोङो थगायनानै दोननो नाजाफैबाय मिनिंलेस इसिबां नोङो हाथियार लानानै दावहा नांनाय मोनसे इसिबां स्ट्रं अर्गानाइजेसन जाय मोनसे समाव NDFB-खौ दुलाराय आसामावनो नर्थ इस्टआवनो एबा इण्डियान गभर्नमेन्टआनो गिनो गोनां जायोमोन बैबायदि स्ट्रं मोनसे आर्मस अर्गानाइजेसन मोनसे NDFB-खौ दिनै माने फेलार मोनसे अर्गानाइजेसन डिक्लेयार खालामफैनो बा फेलार मोनसे अर्गानाइजेसन बायदि नोङो खालामफैनो नोङो साक्सेस जाफैबाय ना बेखौनो नोंथांमोना 90% एचिभमेन्ट जाबाय होननानै बुंनानै लागोन नामा बेबायदिसो नुफैयो दिनै बुंनो थाङोबा ओरैबायदि जाफैबाय आरोना जे मै फिसा मोनबोदों बेखौनो मैदेर होननानै बिराद गिदिर मैदेर मोनबोबाय होननानै रंजानाय बायदि जाफैबाय आरोना बिटिआर एग्रिमेन्टआ बिटिआरजों माबा मोनसे फिसा लानानै फैबाय जाय बुस्थुआ दासिमबो इमप्लिमेन्टआनो जायाखै बेखौ लानानैनो जों बिराद गिदिर माने एचिभमेन्ट बिराद गिदिर जों मैदेरखौनो मोनबोबाय होननानै थांनाय 20नि इलेक्सनावथ' प्रमद बर' बिथाङा गावनो बुंनानै लादों माथो मोनसे खोथा बुंदोंमोन बिथाङा जे बिटिआरआ गाव हारसिंनो मोनसे रिजन लायनो जेरै नर्थ इस्ट रिजन बुङा होमबा माने आसामखौ बारलांखाबाय बिथांमोना सेपारेट स्टेटनिफ्राय एकदम गोजौआव नर्थ इस्टार्न रिजनखौ लानानै मोनसे जेरै रिजन जोंना हारसिंनो मोनसे बिटिआर रिजन लायनो बे आচ্ছা बे मिनिथाव नंगौना नङा बुस्थुआ साननानै नायदों नोंथांमोना
बे एकदम माने जाम्बा खालामनाय मोनसे बाथ्रा रिजन माने मा बेलाय मोनसे एरियाखौ लानानै रिजन होननानै बुङो ना नर्थ इस्ट रिजन नर्थ इस्ट एरियाखौ लानानै मोनसे रिजन बुंबाय दा बिटिआर रिजन नालाय नामा रिजन नालाय ना नर्थ इस्टजों समान जाबायलाय नैबेनो मा होननांगौ दे बेखायनो गोलाव खोथा बुंला सावरायबाथ' गोबां दं गोबां बुंनो हायो खिन्थु जोंना बर' हारियाव मा जाबाय माने क्रिटिकेलि एनालाइसिस खालामग्रा मानसि माने गोबां खमसै आं माबा मोनसे दा बाथ्रा बुंदों दा बेखौ गोबां मानसियानो नेगेटिभ कमेन्ट होगोन साबायखा होखागोनखा दा नोंथांमोनहाबो सान आरोना ओरैबायदि जानांगौ जे जाय बुस्थुआ सैथो बेखौ सैथो बुंनो हानाय जाय बुस्थुआ नंखाय बेखौ नंखाय बुंनो हानाय बेबायदिनो जानांगौ आरोखि आरो रोखा नोंथांमोनहा नायबानोथ' जाबायना दा इसेबां बुरजा इनस्टिट्युटनि गेजेराव मोनबेसे इनस्टिट्युटआ इमप्लिमेन्ट जानानै फैखो मोनसे खोथा बुंनो बावदों 10टा कलेजखौ मा होनो प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानै बम गावलाबाय माबाय दिनैसिमबो सेलारि मा खालामनो हायासै सेलारि होनो हायासै दा दाख्लै मोनसे खोथा खोनादों बेखौ काउन्सिलाइज खालामसिगोन थारमाने काउन्सिला लासिगोन काउन्सिलाइज खालामनाय माने इट इज नट प्रभिन्सियेलाइज काउन्सिला लानाय माने काउन्सिलासो गावसोर लानाय बेयो मा होनो एडप्शन बायदि आरोखि दा प्रभिन्सियेलाइज माने बे स्टेटनि आन्दाराव थानांगोन दा मैया जोंना मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया बुंलांलायबाय जे 2006 नि खाथि खाला जाय कलेजफ्रा माने इस्टाब्लिश जादों बे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन दा बे 10टा कलेजनि गेजेराव बा बिटिआरआव थानाय गासै जेसेबां कलेजफोर दङ जाय भेन्चार कलेज मोनबेसे कलेजआ 2006 आव बानायजानाय 2006 नि खाथि खालायाव बानायजानाय नोंथांमोना रेकर्डखौ नायलाय ना अब्ला मैक्सिमाम कलेजेसआनो प्रभिन्सियेलाइज जानाय नङा स्टेटआव दा एग्रिमेन्टआवनो लिरनानै लाबोखादोंब्ला बेफोर क्राइटेरियाखौ एसे स्टेट गभर्नमेन्टखौ कमप्रमाइज खालामहोनो हायासै मानो हायासै बिटिआर गभर्नमेन्टआ फेल नङा होमबा बेबो मोनसे फेल बिराद गिदिर फेल खैथा माने क्लस आवर मोनसे खोथा दंबावोमोन 6.3 मोन खोमा आं बेखौ नायफिननांगोन भेन्चार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा गंबेसे भेन्चार स्कुलफ्रा दासिमाव प्रभिन्सियेलाइज जाखो गंबेसे जाखो नाथाय बिथांमोना बुंनानै लायो जे 90% जाबायलायनो 90% जाबाय नङा 90% फेलार जाबाय फेलारखौ बिथांमोना हाइदेन दोनो 90% फेलार जाफैबाय दिनै बिटिआर एग्रिमेन्टआ प्रभिन्सियेलाइजबो खालामनो हायासै जे इनस्टिट्यूशन लाबोदोंमोन बेखौबो बिथांमोना साक्सेस खालामनो हायासै आरो सबसे देरसिना जाबाय गावसिनि जे माने बिल मेमोरेन्डाम एमओएस बे बुस्थुखौनो बिथांमोना एक्ट खालामनो हायासै बेखायनो 90% फेलार होननानै बुङो दिनै 90% साक्सेस नङा 90% फेलार दा बे बुस्थुखौ नोंथांमोनाबो साफ्रोमबो क्रिटिकेलि एनालाइसिस खालामनानै गाव बुजिनानै नोंथांमोना थख' नायबानो बुजियोना बेखौ बुजिनानै बुंनो हानांगोन जेब्ला बुंगोन अब्लासो बिथांमोनावबो खर'आव नांगोन थारैनो जों माने साक्सेस खालामनो हामारासै दा बिथांमोना जे थगायो बेखौनो इएस होननानै जुदि इएस बय जाफाबाय थायोब्ला नोंथाङा जे सासे क्रिटिकेलि एनालाइज खालामनो हानाय सुबुं बेथ' मिनिंलेस जाहैगोन नङा होमबा